बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो खुलुमबाय। बाक्सा जिल्लानि देबसारा थानगुरियाव थानाय नेहरू आंचलिक हाई स्कुला सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। सनाथि मायथाइ फोरबोखौ 22-23 आरो 24 नभेम्बरसिम सानथामनि हाबाफारि लानानै फालिनाय जादों। नेहरू आंचलिक हाई स्कुलखौ थांनाय 1975 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। नेहरू आंचलिक हाई स्कुलनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनायनि 24 नभेम्बर अदेबानि जोबथा सानाव गाहाय खुंगिरि रमद बर'आ बाहागो लादों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जोबथा सानाव बाहागो लानानै टुइटारनि गेजेरजों बुंदों, गायसनजेननायनिफ्रायनो नेहरू आंचलिक हाई स्कुला गासै सोलोंथाइनि गेजेरजों ओनसोलनि लाइमोनफोरखौ गोहो होनायाव गोनांथारै बिफाव लादों। बाक्सा जिल्लानि देबसारा थानगुरियाव नेहरू आंचलिक हाई स्कुलनि सनाथि मायथाइ फोरबोनि जोबनाय फोरबोआव नुजाथिनानै गोजोननाय मोन्दों होननानैबो बुंथिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। 22-23 आरो 24 नभेम्बरखौ लाफानानै 3 साननि फोरबोआव गोबां हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो बारग' फरायसाफोरनि ज' जाफिननायखौ नुनो मोन्दों होननानैबो बुंथिबावदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बेजों लोगोसेनो फरायसालि आरो बिबानगिरिफोर बिथांमोननि इयुननि नाजानायनि थाखाय टुइटारनि गेजेरजों गोजोन हामलायनायबो जासिदों गाहाय खुंगिरि रमद बर'आ।